जानोखौ हांलायबाय मस्थ'नि जानोबा हागोयो गरमाव हांनो बेदर हांब्रबलाय माखौ मोनबाय थानाय मा खालामबाय थानाय खामानिदों मोनबाय आं हाजिरा लादों सागान थिनगोन होननानै खाला थाइगौ नै फैसा नांगौबा 100ल' फैसायानो गैया खथ' खाबनि 100लाय मा मोननो बाजार खालामनो हरदो दिनै बाजारनि 100ल' हरदो गारि बनिया हौवाया थांलायदो नै बाजारना दिनै ससे मेजेम ससे मोदोम लाबो नयबा मा जाया गरमाव जाया बोथोरा मोजां दे मा लाबोगोन होनबा आइया सरखाबाय दङ मा लाबोगोन स्राब साबोन गैया दे ओइ आं बेफोरखौ लाबोनाया दे लाबोना आलाय मस्थ' गिदिर बुस्थुरा माने लामायावनो फानो बायाना बायलाया नोंनि जि जोमा सोर सुबाय र' लायना गेले गेलेनो थाङा स्राब साबोननि थाखाय स'आव थाङा आं लाना फै मा जागोन लाबो जि लाबो ना लाबोनि ना जागोन दे ना जायो ना जायो ना गिदिर माने एसे गाराबाबो जायो गस्लाखौ लेथ्रा बाथ्रा लांगा बुंगाबनोलाय थाद दोना माखासेयाव लेथ्रा बाथ्रा फुङाव दुगैनो गामसा बलसो दुगै मानो दुगैयासो लाबफा दे साबोनखौ देटल लाबो दासो बाजाराव थांनाय जाया इयो जिमाया मा लाबोदोलै इयो नै सार्फ साबोन खाला दालि हमा मानो बेनिफ्राय इयो ना ओमफ्राय खाला दालिजों ना ओंख्रि सं ओमफ्राय इयो मोदोम ससे मेजेम ससे मस्थ'थार ना फैसा थाबा मोनो डाबल डाबल खाला दालिजों ना ससे मा मोदोम ससे खाला दालिजों नाखौ ओंख्रि संनो दो ओमफ्राय इ मोदोम ससे मेजेम ससेखौ एवनो दो अमालै इयो मा मानो जानो एवनो होदो मोदोम ससे नै दिनैसो स्राब गोदान लाबबाय बेनिफ्राय आं दा बर्तमान सकआव थांनि दायो थब सम बिराद ओंखाम उखैदो ओमफ्राय दालाय मा खालामनो माथो ओंखाम मोजां जानो गेस्टिक जायो होननानै गावहानो जायो आलु बाथोन अ मेजेम मेजेम गुसु ओइ मा बेदर लाबोदोबा मा खायसो माबा बेदराबो नोंनो बेदर लाबोनो होदोंमोन ना लाबोबालाय मानो दाबो दाबो लाबोलायनांगौ सिलखनिया बिराद सैतान लोगोफोर बिराद सिलखनि सावनो लायबाय दरनोसो ओंखाम मोजां जानि ओंखाम उखैदो दे नोंबो जाबाय बेखौ सावलायनांगौ आं आलु बाथोन जानो गेस्टिक जादों होनद' दे थबनो ओंखाम बिराद उखैमारदों जानोखौ हांलायबाय मस्थ'नि जानोबा हागोयो गरमाव हांनो बेदर हांब्रबलायबाय नै एसे बेखौनो हांनो फैना लाबथारनाय खोनायो ओमफ्राय खामबाय लहाया बुजाबायलै सि खुरै लाबखादों नोंनाव माइ सियाव खथारलायबायसालाय लाबो ओंखामा बोरो ओंखामा लाबगोन बेखौ बख'गोन आरो सामसबो लाबा थें थें लाना फैयो बाथोन सामस बानाय बाबु दरसे दोन है मा थाबजाब नामालै दोना र' 2000 years later दाबो मोना है आं ओंखायनो बाखां गरमाव आरो थास' बिबारसो सायलायबाय है ओंख्रियानो मोनाखै खाला दालि नाया है थास' बिबार जायोनालै दा थास' बिबार जाना खिफि लायगोन आरो नोङो नों जानाङा थाथा सुस्था आंथ' जाखाया नों खिफि लायगोन आरो हो थास' बिबार बेदरखौ जायाना बाहादोलां थास' बिबार जानांगौ दङ जाबाय खौसिल बादो होगोलां नों खिफि होगोन आरो गेसावनो थास' बिबार संनानै आं खिफिखाया The next day फुंनि गोजोन बार बारदो जि मोजां होननाय हौवाया दै होदो आयथाथा जानानै दैयाव होनोमोन सकाय है बिदिबो मा दैनाय जागोन मटर पाइपखौ लाना फैनांगौ लुइ हर मोजाङै सालाबालाय मा ग्रोब ग्रोब हरा माने लुनानै मिस्ट्रिफोरा बेखौ जागायना गालांदों नै दा आं होलांसिगोन गोबावथार जाबायमोन न'आ बानायैया ओइ मा ट्रेक्टर गारि हरदो दिनै मोनसे फैग्राय दैया मोनैखाय साफनोसै फुलिबासो हाबैजोबगोन दा फुलिबासो सिङाव हाबैजोबगोन मटर पाइपजों होबासो मोजां जागोन बार गुसु मोजांथार जादों खामानि मावनो
मा खोमा खुस्र'लाय दै होनायानो मोजांबो होआ माबो होआ तक्ता दङ नालाय सिङाव नाङैखाया साखैसो नाङैसो बिदि गारदावलाबायबालाय बोरै जानोसै हास्रां नागिरब होनाया ओइ बखथ'ना खोनायखो बोथोरा दा मोजांथार र' दा एसे सान्दुं दुंलायगोन दोखोनो हाट आंखौसो दांनो होबावो आरो जि दांनानै माबाहै बेखौ इयाव दोनथों फाल्थु नङा सागांसोबाय जालांनोसै दे ओरै सारला सारलाबानो जागोन दे न'नि दै होनाया रावबो लामाखै बांसिन नाहरबाय थायालै इयो आं थांसै मा बुस्थु मिठाई तो मुरि नालागे मुरियानो थाखायो मा लेथ्रा जाखांलाय माखौ मोनबाय थानाय मा खालामबाय थानाय खामानि दोंमोनबाय आं हाजिरा लादों बिसाखौ थिनगोन होननानै खाला थाइगौ नै फैसा नांगौबा 500 मानिबा होदो दे आं ला आं अनखायो नोंखो मानोबा फैसा 500 होखो दा मिथिला आं ला आरो होदो आं अनखायो खिन्थु जिमिनि खुगाया गायखेरनांजोब्बाय ओंखाम जानि जागोन फायनानै मानो थैस' होयो ओंखाम जानो जाफैयो इमान ओंखाम नादो मैथा दालि संबाय बयलार भाजा आलु सयाबिन माबा लेस्रा भाजा सेरेब कापसे लोंबाय हाजिराफोरा औवाखौ रोगाखाबाय नोङो दानबाय दा रोगासिगोन दानबाय थाथ' दा थांगोन दे नायनो हा दा थांगोन दे नायनो ओंखाम जानो दे हाबा थिनगोन ना बिसोर खारा थाइद' 500 थाखा होबाय नोंनो मानि होयो खोथा आं होदोला अननानै अनना होदो दे ला आं लोंसोरा फैद' लोंसोरा फैदो है उथि माथाफोराव खोमाफोराव दै हाबजागोनलै लोंना फैनानै ओमफ्राय इदि दुगैजायो ओमफ्राय इदि थुखैनांगौ सोरनि हिन्जावा इदि थुखैयो Gaza fíjate que ya sé. Hey, thằng. Kenapa kan hadirin ini? Kenapa kan? Kalian yang kuliah ini. Tuh, aku bawa balik dulu ya. Bawa balik dulu. Makanya kuliah. Nggak legar. Saya pengen tanda saja nanti itu kayak keleng keleng nggak apa dia. Bola resmi nasi ni apa? Bola resmi. Keleng tanda saja na, mati ya. Oh, leng leng kan bisa kan? Apa saja kan bisa? Nih tokan ya bu. Waktu salah deh. Kesau supaya itu kok kayak gitu. Nah. Memang segera, juga kira ni. Kira kau turun lagi doh. Nak bodoh ni ya? Batas mana? Kotak sudah mana lengnya? Kalau lari sih deh, betul kayak keleng tapi benar dia mana? Leng, kalau tanda jatuh, leng nan bisa kara ada apa? Juga keleng nan bisa kara bau nengah. Kama? Masa kok? Bukan buka. Mama labok, gudi labok. Terus saya macam ni? Kekejar nama? Mama kalau labok deh. Apa bener? Mama. Mang kesana saat ini? Hah? Okay. Kenapa? Serep menam. Angkat satu na. Kena stak daro ba? Serep ni tu kan nama. Oh, serep tu kan ini. Serep mana bala apa sih? Tuh.
बे मा बुस्थु इयो मा खालामदों दा अ लुइदो र' नै लोगोफोरनियाव गाइखेर जाखानांगौआ मोनगोन अ इयो खालामना दोन' बै इखिनियाव बेसे अ दै गोजासो माबाखौ हो गरमाव बिदि जाखायो गाइखेर फथिसे दोनगोन ना जाना थाबाय गोसोआव लों आंखौ इयाव गाइखेर दाखा जाहोनो लाफ्लाना गावासो नायबाय थासो आलमारियाव नोंबो जानोसै हान्दाया नामाव आंखौ होनफ्लाबाय आंनि नाम फानफ्लाबाय गावा जानो लुबैना फैदो बेखौ बुङाखै नोंल' जानांगौ फैसाया होदो थांसै हा एख' जाना फै दानसे बेदरदो ओंखामदो रोंजाबाय आरो मा फै थांसै आं नेबाय थाला हले आं थाबाय थानाला आं थांसैयानो मा गावा मोनजाखांनायखैलै नों आंखौसो जाहोनो लाबोखायाखै थान्दा जाथों नालाय